Hey लोगोफोर बर' मिक्सचार चेनेलाव नोंथांखौ गिबियावनो बरायबाय दाथ' जोंनिया बयबो मिथिखायो लकडाउन सोलिगासिनो नैथि खेबनि थाखाय आरो बे नैथि खेबनि लकडाउनाव जोङो खायसे रुल्स एन्ड रेगुलेशनखौ होनाय जादों दे जों बे लकडाउनाव मा खामानिखौ मावनो हागोन मा खामानिखौ मावनो हाया आं बिनि दाखालिनो अलरेडि भिडिअ बानायखादोंमोन मा बन्द थागोन मा खुला थागोन बेफार फालांगि खालामनो हागोन ना हाया बायदिसिना थ' बिनि थाखायनो मैया आसाम सरकारा मोजाङैनो मोनसे फारिलाइखौ क्लियार खालामना होदों बे फारिलाइयाव मा बन्द थागोन मा बन्द थाया बिनि गुवारै लिरनाय दङ आं बेखौ नोंथांमोननो मोजाङै गोरलै रावाव सावरायनो थाखायनो दिनै बे भिडिअखौ बानायदों आसा खालामो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय दाना लोगोफोर फैदो भिडिअखौ जागायदोनि दा स्टेट गभर्नमेन्टआ मैया फोरमायनाय बादिब्ला मा खामानिखौ जों मावनो हानाय नङा बेखौ आं नोंथांमोननो फारियै बुंलांनि गिबियावनो पेसेन्जार मुभमेन्ट बाय एयार ट्रेन एन्ड आदार पाब्लिक ट्रान्सपर्ट जोंनि पाब्लिकफोरा गाखोनाय बास ट्रेन आरो फ्लाइटफोरखौ टटेलि बन्द खालामनाय जागोन बेजों लोगोसे टेक्सि अट' आरो बायदिसिना रिक्साफोराबो टटेलि बन्द थानाय जागोन आरो बेनि उनाव बहाय लिरनाय दङ inter-district and interstate movement of individual except for medical reasons or activities permitted under the guidelines नोंथाङा जुदि मेडिकेलनि माबा मोनसे खामानि गैयाब्ला इमारजेन्सि खामानि गैयाब्ला नोंथाङा दाबसे स्टेटनिफ्राय गुबुन दाबसे स्टेटसिम थांनो हानायनि मोन्थाय गैया बा दाबसे डिस्ट्रिक्टनिफ्राय गुबुन दाबसे डिस्ट्रिक्टआव थांनायनि मोन्थाय गैया आरो बेनि उनाव दङ अल एडुकेशनल ट्रेनिं एन्ड कोचिं इन्स्टिट्युशन जिखिजाया फरायसालिमा टिउसन सेन्टारफोराबो गासिबो बहाय बन्द थाजोबगोन आरो बेनि उनाव दङ सिनेमा मल्स जिम स्पर्ट्स फेसिलिटि थिएटार्स अडिटोरियाम बार्स एसेम्बलि हल्स एसेट्रा जिखिजाया सिनेमा हल जिम थिएटार आरो लोगोसे बायदिसिना एसेम्बलि हल्सफोराबो बहाय गासिबो बन्द थाजोबनाय जागोन दा बेनि उनाव दङ रिलिजियस प्लेसेस टु बी क्लोज फर द पाब्लिक जिखिजाया धोरोमारि जायगाफोरा बन्द थानाय जागोन आरो बेनि उनाव दङ नो रिलिजियस ससियेल पलिटिकेल कालचार एसेट्रा गेदारिंस पारमिटेड जिखिजाया समाजारि हारिमुवारि राजखान्थियारि थुबुर जानायफोरा टटेलि बन्द थानाय जागोन जोबथियाव दङ activities exempted in the guidelines will not be permitted in the hotspots containment and buffer zones दा बहाय बुंनाय जादों दा दिनैनिफ्राय जिखिनि खामानिफोरखौ जों मावनो मोनगोन बेफोर खामानिफोरखौ जायफोर रेड जोनाव गोलैदों बेफोर जायगाफोराव बेफोर खामानिफोरखौ मावनो हानायनि सुबिदाखौ मोननाय नङा नेक्स्ट फैबाय जोंहा जाय खामानिफोरखौ जों दिनैनिफ्राय मावनो हागोन बेखौ नोंथांमोननो आं गोरलै राव फोरमायलांनि दा गिबियावनो बहाय दङ साप्लाइ अफ एसेन्शियेल गुड्स होलसेल रिटेल्स एन्ड इ-कमार्स while ensuring strict social distancing home delivery to be encouraged बहाय दङ होलसेल रिटेल बा इ-कमार्स जिखिजाया दखानफोरा बहाय खुला थानाय जागोन आरो लोगोसे होम डिलिभारियाबो बहाय खुला जागोन दा नेक्स्ट फैबाय जोंहा मुभमेन्ट अफ गुड्स बहाय लिरनाय दङ अल गुड्स कैन बी ट्रान्सपोर्टेड बाय रोड रेल एन्ड एयार truck can ply with 2 drivers and 1 helper repair shops and dhabas on highways to operate बहाय बुंनाय जादों जिखिजाया माल बुस्थु लांनाय ट्राक ट्रेन आरो एयारवेजफोरखौ खुला खालामनाय जागोन आरो बहाय मोनसे कन्डिसन होनाय जों जायफोर बिथांमोना ट्राक सालायो बिथांमोननि थाखाय only 2 ड्राइभार आरो सासे हेल्पारखौ लाफानो मोनगोन आरो बेजों लोगोसे गारि फाहामनाय दखानफोर आरो लोगोसे धाबाफोराबो खुला जागोन दा नेक्स्टआव दङ movement of persons बेवहाय लिरनाय दङ private vehicles for emergency essential services including medical and veterinary care 4-wheelers driver plus 1 person allowed in private vehicles passengers seated in the back seat 2-wheelers only driver permitted no pillion riding दा बहाय बुंनाय बादिब्ला जिखिजाया मेडिकेलनि खामानि बा इमारजेन्सि खामानि बा नोंथाङा एसेन्शियेल सार्भिसफोरनि थाखाय नोंथाङा गावबा गावनि प्राइभेट गारिखौ बाहायनो हागोन आरो बेवहायबो खायसे कन्डिसनखौ होनाय जादों जायफोर बिथांमोना 4-wheelers बा कारफोरखौ सालायो नोंथांमोना अनलि सानैल' गाखोनो हागोन सासे सालायग्रा आरो सासे जिरायग्रा आरो जिरायग्रायाबो सिगांनि सिटआव जिरायनो मोना उननि सिटआव जिरायनांगोन आरो बेनि उनावबो 2-wheelersनि थाखाय मोनसे कन्डिसन होदों जाय बिथांमोना मटर साइकेल सालायो बिथांमोननि थाखाय सासेल' मटर साइकेल गाखोनो हागोन अर्थात सालायग्रायाल' मटर साइकेल गाखोनो हानायनि सुबिदाखौ मोनगोन दा नेक्स्ट दङ जोंहा हेल्थ सेक्टर बहाय लिरनाय दङ अल हेल्थ सार्भिसेस इंक्लुडिं आयुष भेटेरिनारि फेसिलिटिस along with related operations hospitals nursing homes clinics dispensaries pharmacies medical labs and collection centers pharma manufacturing units construction of health infrastructure etc inter and interest movement of medical related personnel and material आरो बहाय बुंनाय बादिब्ला गासै हेल्थ सार्भिस जेरैबायदि जों हस्पिटाल नार्सिं होम क्लिनिक डिस्पेन्सारिज गासैबो बहाय खुला थाजोबगोन आरो बेजों लोगोसे आयुष्मान जे जों भारतनि जे हेल्थ स्किम दङ आरो लोगोसे भेटेनारि बेफोर गासैबो खुला थाजोबगोन आरो लोगोसे नोंथाङा जुदि मेडिकेलनि खामानिफोर दङब्ला नोंथाङा दाबसे स्टेटनिफ्राय गुबुन दाबसे स्टेटसिम थांनायनि सुबिदाखौबो होदों दा बहाय लिरनाय दङ उन्दै गथ'फोरनि थाखाय स्पेसियेल इन्स्टिट्युसन जेरैबायदि अंगनबादि आरो लोगोसे आन्डार प्रिभिलेज सुबुंफोरनि थाखायबो खायसे सुबिदाखौ होनाय जादों
The next दङ जोंहा बहाय गभर्नमेन्ट अफिसेस बहाय लिरनाय दङ गभर्नमेन्ट एन्टिटिज विल फांसन एज पार द गाइडलाइन्स जिखिजाया सरकारि खामानि मावग्राफोरनि थाखाय खायसे खामानिफोरखौ मावनो हानायनि सुबिदाखौ होदों। दा नेक्स्ट दङ बहाय पाब्लिक इउटिलिटिज आरो बहाय लिरनाय दङ oil and gas including all related operations, power sector including generation, transmission, distribution and related activities, postal services including post offices, telecommunications and internet services, water, sanitation and waste management of facilities. दा बहाय बुंनाय बादिब्ला जों सुबुंफोरा बाहायनो हानाय खायसे थाव, गेस बेनि खामानिफोर आरो लोगोसे पावार सेक्टर आरो टेलिकमिउनिकेशन जेरैबायदि इन्टारनेट सार्भिसेस आरो लोगोसे जगायनाय आरो वेस्ट मेनेजमेन्ट एक्टिभिटिसफोरनि थाखायबो सुबिदाखौ होदों। नेक्स्ट दङ जोंहा फाइनान्सियेल सेक्टर बहाय लिरनाय दङ बेंक्स एटिएम्स and connected operations, RBI, regulated financial markets, SEBI and insurance companies. दा बहाय बुंनाय बादिब्ला जिखिजाया बेंक एटिएम आरो लोगोसे रिजार्भ बेंक अफ इन्डिया आरो बेजों लोगोसे खायसे रांखान्थियारि सामलायनायनि जि सुबिदा बेफोर गासिखौबो होनाय जादों। नेक्स्ट दङ जोंहा एग्रिकालचार सेक्टर बहाय लिरनाय दङ फार्मिंग एन्ड अल रिलेटेड अपरेशन्स, सप्लाइ चेन्स, लजिस्टिक्स, मेसिनारि एटसेट्रा, फिशारिज एन्ड अल रिलेटेड अपरेशन्स, tea plantation and all related operations with maximum 50% workers, animal husbandry including poultry, livestock, farming and related operations, animal shelters, homes including गौशालास। दा बहाय बुंनाय बादिब्ला आबादारिफोर आरो लोगोसे आबादारिफोरा मैगं थाइगंफोरखौ साप्लाय खालामनो हानायबो सुबिदा मोनगोन आरो लोगोसे खायसे ना फिसिनाय फुख्रिफोर बेफोर फुख्रिफोरनिफ्रायबो नोंथांमोना ना फाननो हानायनि सुबिदाखौ मोनगोन आरो लोगोसे खायसे साहा बागानफोराव खामानि मावनो हानायनि सुबिदाखौबो नोंथांमोना मोननो हागोन। दा नेक्स्ट जोंहा मेनरेगा बहाय लिरनाय दङ मेनरेगा वर्क्स एन्ड सेक्टरेल स्किम्स इन इरिगेशन्स एन्ड वाटार कनजारभेशन्स। दा बहाय बुंनाय बादिब्ला जिखिनि मेनरेगानि खामानिफोर दङ जेरैबायदि जों इरिगेशन सेक्टरनि खामानि बा वाटार कनजारभेशननि जिखिनि खामानिफोर दं बेफोर गासिबो खुला थागोन। नेक्स्ट दङ जोंहा कमार्शियेल एन्ड प्राइभेट इस्टाब्लिशमेन्ट दा बहाय लिरनाय बादिब्ला खायसे प्रिन्ट एन्ड इलेक्ट्रनिक मिडिया बा आईटी सेक्टर्स डिटिएचनि खायसे सार्भिसफोर आरो लोगोसे कल सेन्टार आरो लोगोसे जोंनि गामिफोराव खायसे कारपेन्टारफोर थायो खामानि मावग्रा मिस्ट्रिफोर आरो लोगोसे मटर मेकानिक इलेक्ट्रिसिटि बिसोरनो गासिखौबो सुबिदाखौ होनाय जादों आरो लोगोसे खायसे क्वारान्टाइन आरो मेडिकेल इमारजेन्सि आरो हटेलनि थाखाय खायसे सुबिदाखौ होनाय जादों। दा नेक्स्ट जोंहा जोबथियाव दङ कन्स्ट्राक्सन एन्ड इन्डास्ट्रियेल सेक्टर दा बहाय बुंनाय बादिब्ला खायसे गामि ओनसोलनि फिसा इन्डास्ट्रि आरो लोगोसे थावफोरनि मुवा दिहुननायनि जि इन्डास्ट्रिफोर बेफोर गासिखौबो खुलिनायनि सुबिदाखौ होदों आरो बेजों लोगोसे लामा बिल्डिं बेफोरखौ बानायनायनि थाखायबो सुबिदाखौ होदों। लोगोफोर बेखिनियानो जोंनि स्टेट गभर्नमेन्टनि फारिलाइयाव दंमोन बेखौ नोंथांमोननो आङो गोरलै रावावनो बा सुंद'यैब्लाबो नोंथांमोननो फोरमायना होबाय। नोंथांमोना आसा खालामो नोंथांमोना बेखिनिखौ एसेब्लाबो बुजिनानै मोनबाय। बेनिखायनो नोंथांमोना जुदि दिनैनि भिडिअखौ मोजांबा लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोसे शेयार खालामबानो जाबाय आरो नोंथांमोननियाव मोनसे रिक्वेस्ट खालामनो सानो नोंथांमोना जाहाथे बेफोर खामानिखौ मावनो गोनां दंब्लाबो बा हाथाय बाजारनि जिखिजाया खामानिफोर मावनो गोनां दंब्लाबो नोंथांमोना ससियेल डिस्टेन्सिंखौ मानिनानै सोलियो आं बेखौनो बयखौबो खावलायबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालामबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय आरो लोगोसे नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गोजोन्थों लोगोफोर।